बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ कामरुप मेट्र' जिल्लानि चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट सुंद'यै CJM बिजिरसालिया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ थांनाय 2019 मायथाइयाव जानाय लकसभा बिसायख'थिनि नेमखान्थिखौ सिफायनायनि थाखाय गाबोन 25 फेब्रुवारियाव बिजिरसालियाव नुजाथिनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि अजदआव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया सुंद'यै ECI आ गिबि मन्थ्रि हिमन्तनि हेंथायै केस फाइल खालामदोंमोन। थांनाय 2019 मायथाइनि बिसायख'थि समाव रायजोआव MCC आयेन फज'नायनि उनावबो गिबि मन्थ्रि हिमन्तआ सेटेलाइट खौरां बिजोङाव मोगा-मोगि एबा इन्टारभिउ होदों होनना आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया अजद होदोंमोन। बिटिआरआव BJPनि दैबाना जादों नामा? बावैसो सान सिगां BJPआव गोबां सुबुंफोरा जयेन जानायनि उनाव मैया क'क्राझार जिल्लायाव सा 500निबो बांसिन BJPआव जयेन जादों। BPFनि सासे गागि दैदेनगिरि बनरगाव ब्लक BPFनि आफादगिरि खौरां खाख्लारिजों लोगोसे बनरगाव ब्याबनि सिङाव थानाय दाब दाब गामिनि गासै सा 500निबो बांसिन BPFनि मावथिफोरा BJP दोलोआव जयेन जादों। बे जयेन जानाय हाबाफारियाव MCLA राजिब ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमारि रिवा नार्जिहारि, क'क्राझार जिल्ला BJPनि आफादगिरि राजकुमार ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव थामथि मुलुग दावहाया जागायजेनबाय। रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिना इउक्रेननि हेंथायै मिलिटारि अपारेशन फोसावनायनि उनाव रासियानि मिसाइला इउक्रेननि राजथावनि कियेभ आरो गोबां इउक्रेननि नोगोरमाफोराव गाग्लोबो। रासियानि रैखाथि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला इउक्रेननि एयारबेस आरो मिलिटारि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ गोहोम गैयै खालामो रासियाया होनना। रासियानि गाग्लोबनायाव खमैबो सा 7 इउक्रेननि सुबुंफोरनि जिउ गोमायो आरो सा 9 जोखोम जायो होनना इउक्रेनआ फोरमायो। बेराफारसेथिं इउक्रेननि लुहान्स ओनसोलाव इउक्रेन मिलिटारिया दाबि खालामो दि बिसोरो रासियानि गंबा प्लेन आरो चपारफोरखौ गावख्लायनो हादों होनना। बिटिआरआव फिन राइटिं पेडनि दालाल सोलिदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि राइटिं पेडआव सिनाय मोनै दुथांफोरा नंखाय सागान होनानै दालाल खालामदों। बे नंखाय राइटिं पेड आरो नंखाय सागानजों टिकानि मुङै रां खांदों। बे जाथायनि बागै बिटिआरनि EM अरुप कुमार देआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोदों। अरुप कुमार देआ मिथिहोनाय बादिब्ला बिटिआर सरकारनि देहा बिफान आरो हान्थामेला बिफानाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नंखाय राइटिं पेडआव नंखाय सागान होनानै टेन्डार होनायनि नंखाय फोसावथाय ओंखारदों। जेराव देहा बिफान आरो हान्थामेला बिफानाव 6 कौटि, 18 कौटि आरो 28 कौटि टेन्डार होनायनि मोनथाम नंखाय फोसावथाय लानानै रां खांनो नाजादों होनना मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ बेफोरबायदि दालालनिफ्राय जानगाराव थानो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होदों। बावैसो सान सिगां बर'नि गेजेराव गोदान फरायसा आफाद जोनोम मोननाय बनसुआ मैया क'क्राझार जिल्ला कमिटि बनसु दाफुंबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबरगाव बड'लेण्ड मार्टिर सिमेन्ट्रि पार्कआव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बनसु आफादखौ दाफुंबाय। आफादगिरि महरै बिबान मोनो ध्रुब नार्जारि आरो गाहाय नेहाथारि महरै जोंदाव बसुमतारिया। बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारि बिथाङा बुङो दि बनसुआ बर' हारिनि आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिननायनि थाखाय दावहा नांनो जानजि खाफ्रादों। लोगोसे फरायसाफोरनि जेंना, लाइमोनफोरनि जेंना, समाजारि बिथिंनि समस्या गासिबो बिथिङाव सोमावसारनानै साबसिननिफ्राय हामसिन लाबोनो थाखाय सोमावसारलांगोन आलादा रायजो सोमावसारनायजों लोगोसे होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।